Welcome to my back channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि भिडिअ जाबाय जोबोद मोजां। आं हिरिम्बा थानसालियाव नायनो थांनायदो गल्डेन जुबली जागासिनो बेखौ नायनो थांसै आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला गासैबो थौफादो आंनो नाय लोगोसे। लोगोफोर नैबे आं दा दंफायो हिरिम्बा बाथौ थानसालियाव। नोंथांमोना मालाबा फैयोबा नायनो हागोन। जा मोजां साजायनाय गल्डेन जुबली जादों। हिरिम्बा बाथौ थानसालि गल्डेन जुबली। बिनि उनाव जों मोनबावबाय डक्टर नार्जारी सार। बिथाङाबो जोंनो गावनि बेसेन गोसा समखौ बाहायनानै गोनां माखासे गोनांथि धोरोमनि खेंफोरथिफोरखौ होनानै जों बयखौबो गोजोन होनो हादों। बिनिखाय जों धोरोमाफोरथि जानानै रोजा रोजा साबायखर होयो। बिनि उनाव जोंनि हाबाफारियाव मुं होजायाब्लाबो गावनि हारिनि असे धोरोमखौ मोजां मोनग्रा आंगो मावथि बिथां मुस्रि गेवलां गंगाधर रामसियारि मोनसे समनि एबसुनि आफादगिरि बिथाङाबो जोंनो खम समनि गेजेराव गोसोनांथाव गोनां तो लोगोफोरनिया जे मोजां हिरिम्बाया बेसेबा मोजां साजायदो। तो लोगोफोर नैबे जोंनि गोदोनि बोराय आबौमोननि समायना आरोना नैबे बावनाय थिनायफोर आगोल माबायदि बावनायमोन आरो बेबायदि देखायदो आरोना। गोदोनि दिनाव बेबायदि बावनायखौ गोथैसि बावनाय ना मा होनना बुङो बेबायदि आरोना। पस्ट कड दङ ना? इन्दिनि ना? बेसेबां 150 रुपया देगा। कैसा लगा मेरा मजाक? से नहीं बेले एके ना आर'नाया गुबुन गैया ना? चल्लिस नम्बर ना? गथ'खौ माने दे नांखाबाय दे नांखाबाय खोलथोब दुइ हाबगोन दे हाबगोन दे बाय हाबानो बे हाबबायनो माथो होनांगौ बिदिखौ होनांगौ बे गाजरनिसो माबा मोनसे हाबलाना औवानि दाननाय आरोना। बर'नि आगजु
गारनाय जागासिनो आरोना आदै सिस्टार दादा गासैमोन